जोबोद गोजोनथाव गवानि जितु नेशनेल गेम बेयावहाय पानसाक सिलेट एफर्टआवहाय मोनसे बिटिआरनि थाखाय सिलभार आरो ब्रन्ज मेडेल लाना फैबा मा बुंगोन बिसोर गोजोननाय मोनदों जों उदालगुरि हिसाबै एज ए बिटिआर हिसाबै आं बिटिआर पेनचाक सिलेट एसोसिएशननि आफादगिरि हिसाबै आं बिथांमोनखौ बरायदों गिबियावनो दा नैबे 37 नेशनेल गेमाव पेनचाक सिलेट इभेन्टनिफ्राय सिलभार आरो ब्रन्ज मेडेल लाबोनो हानाया जिउति आरो दीपिका बिथांमोननिसिम जोङो साबायखर बावदों जोंनि थाखाय गोग्गाथाव बेयाव मोनहैनो थाखाय जोंहा गोबां माने बारनांगौ दङ बहुत प्रतिघात घाट बारनांगौ मानो होनब्ला बिथांमोना फार्स्ट डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय थांनानै स्टेट चेम्पियनशिप जानानै बिथांमोना नेशनेल पेनचाक सिलेट चेम्पियनशिपआव बिथांमोना देरहासार जानो हादोंमोन बिनिफ्राय जोंहा सिलेक्शन जानानै दायो बिथांमोनखौ नेशनेल गेम जेरै नेशनेल गेम मोनसे बियो पेनचाक सिलेटआ बेवहाय गेलेनानै बिथांमोना जोंनियाव गोग्गाथाव लाबोनो हादों बिथांमोनखौ जोङो जोबोद बाख्नायदों जाहाथे बिथांमोननि जिउआ जाहाथे गोजों जायो बिथांमोनखौ जोङो मोनफ्रोमबो साबायखर बावनो थाबाय जानो नांगौ सार ओमफ्राय मा होनो सारमुआ जेरैबायदि आखा खालामदोंमोन आं बेबायदि माने हायासो खालामनो आं नेक्स्ट टाइम नाजागोन दा उननि गेलेगिरिफोरखौ मा होननानै बिथोन हरदोंमोन बिदिनो गोसो होनानै गेलेनांगौ प्रेक्टिस मेना जाबाय प्रेक्टिसानो मेन जिमान माने माबा एक्सपिरियेन्स थाबाबो प्रेक्टिस गैयाबा जाया माने प्रेक्टिस खालामथारनांगौ प्रेक्टिसानो ब्रन्जनि मा बुंगोन ब्रन्ज मेडेल मोना बेसे गोजोननाय दं मोजां नांदों सारमोननि नाजानायाव बहानि नोङो गामिखौ खिउनालानि गेलेनानै बोरै नांखो मोजां नांदों दा न'खरनि थाखाय खोब मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैबाय रायजो राजानिसिम मा मेसेज होगोन मा बुंगोन रायजो राजामोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय